Hello friends, बरायबाय Bodo Job Info YouTube चेनेलाव फिन खनसेबाव आधार कार्ड बिग आपडेट लाना फैदों जे गोबां गोनो गोथो रायजोफ्रा जागासिनो दङ गोबां भिडिअ नुदों जानांगौ जे आधार कार्डखौ आपडेट खालामथारनांगौ खालामाबा सोलिला होननानै दा बिनि सैथोआ मा बिनि सायाव डिटेल्सआ मा बिनि सायाव A to Z नोंथांमोननोहाय आपडेट लाबोदों आरो लोगोसे बुंनो थाङोब्ला बोसोरसे सिगांनो आं नोंथांमोननो डिटेल्सखौ होखादोंमोन जायनि जाउनाव गोबां बुजिबाय आरो खायसे बुजियाखै मानोना गोबां गोदान गोदान थायो नालाय स' बेखायनो लेटेस्ट आपडेट लाबोबावबाय जे रायजोफोरनि थाखाय बिग आपडेट जे आधार कार्डखौहाय सोरबादिया KYC होनांगौ आपडेट खालामनांगौ बेनि सायाव A to Z जों नायगोन दा बिनि सिगां जाय नोंथांमोना Bodo Job Info चेनेलाव गोदानै फैदोंमोन साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो बेफोरबादि लेटेस्ट आपडेट मोननो लोगोसे इनफरमेशन टाइपनि नोंथांमोना भिडिअस मोनबाय थागोन बे चेनेलाव स' बिनि लास्ट डेट बारायबाय अके थांनाय बाराव लास्ट डेटआ मार्चमोन नाथाय बारायनानै फिन खनसेबाव जुननि 14 सिम लांबाय नोंथांमोना डकुमेन्ट्स आपडेट खालामनाया दा बेखौनो सोर खालामनांगौ जों अफिशियेल साइटआव फैबाय लिंकआ दङ डिसक्रिप्शनाव नोंथांमोना डाइरेक्ट बे पेजआव फैनोबा बे लिंकआव क्लिक खालामबानो मोनगोन बेनिफ्राय मोनसे अपशन लगिन बे राइट साइड खनायाव दङ लगिन बे लगिनाव क्लिक खालामबा नोंथांमोना गाव-गावनि आधार कार्डआव मा जामारदों बेखौ जोङो नायगोन स' बेनिफ्राय सोरबादि खालामनांगौ बेखौबो जोङो नायगोन मानोना गोबां रायजो राजाफ्रा गुबुन अनलाइन सेन्टाराव बा गुबुन सेन्टाराव थांनानै खालामनो नागिरो बाट बेखौ नोंथांमोना न'आव थानानै मबाइलावनो खालामनो हायो दा जि भिडिअ नुगासिनो बे मबाइलावनो खालामनाय अके स' नोंथांमोना बेनिफ्राय मोनसे राइट साइड आरो लोगोसे लेफ्ट साइड दा लेफ्ट साइडआव जों नायग्रोबाय बेनिफ्राय जों ओभारअल नायोबा बेबादि मोनगोन आरो गोबां खामानि आधार कार्डनि बेयाव मावनो हायो दा जोङो मोनसे अपशन मोनदों बिनि लास्ट डेटआ जाहैबाय 14 जुनसिम नोंथांमोनाहाय माने स' बेयाव आधार कार्ड आपडेट खालामनो हागोन आरो दा बेनि आपडेट खालामनायनि गुबै थांखिया जाबाय आइडेन्टिटि एबा नोंथांमोननि आइडि बिनाय बेनिफ्राय एड्रेस प्रुफ बिनाय POA बेनिफ्राय POI स' बेखौनो गोबां रायजोफ्रा गोनो गोथो जादों जे सोर खालाममारनांगौ आरो खालाममारनाङा दा बेखौनो A to Z नायग्रो अब्लासो नोंथाङा बुजिगोन नङाबा जेब्लायबो नोंथाङा कनफिउज जाबाय थागोन जे आं खालामनांगौ आरो खालामाबा मा जागोन स' दानिया लोगोफोर बेयाव आधार कार्डनि गोबां सार्भिसेस मोनो बेखौ दोनथ'नानै जोंहा गुबै खामानिया मा जों लगइन खालामनांगौ अके दा बेखायनो जोंहा गोजौआव मोनसे आधार कार्ड अपसन मोनदोंमोन ना लगइना बे लगइनाव नोंथांमोना क्लिक खालामनांगौ आरो बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो जोंहा माखासे आधार कार्डनि नाम्बार थायोना गासै 12टा नाम्बार जों बेखौ होनांगोन दा बेखायनो नोंथांमोना बेयाव गाव-गावनि आधार कार्ड नाम्बारा बेखौ होदो गासै 12टा एन्ड बेनिफ्राय एन्टार केप्सायाव जि केप्सा मोनो बक्सआव नाम्बार मोनदोंना बेखौ नोंथांमोना बेयाव एन्टार खालामनांगोन एन्ड बेनिफ्राय लगइन विथ OTP-आ बेयाव क्लिक खालामबानो नोंनाव OTP थांगोन अके आरो बे OTP-खौ होनानै नोंथांमोना भेरिफाइ खालामनांगोन एबा लगइन खालामनांगोन दा बेखायनो बेयाव आंनिनो पार्सनेल आधार कार्डखौ आं बेयाव लगइन खालामगोन जाहाथे बयबो क्लियार जायो दा जोङो बेक थांफिननानै हम स्क्रिनाव फैयोबा मोनसे बाथ्रा नोंथांमोनजों सेम टु सेम खिथागोन बे लगइन मोन दहायनिया दा बेयाव फैनानै मोनसे गोजा कालार दङना बेयाव क्लिक खालामबा सेमखौनो मोनगोन लिंकआ अके दा बिनि लास्ट डेटआ 14 जुन नालाय दा बेनिखायनो जों जायखिजाया मोनसे अपसनाव गोजा कालाराव एबा लगइनाव क्लिक खालामबानो नोंथांमोना बेयाव ओरैबायदि मोनगोन आरो जे बेयाव गाहायाव मोनसे साबमिट मोनगोन बे साबमिटआव खनसे क्लिक खालामनांगौ नोंथांमोना दा खालामबाय जोङो अके दा खालामनाय लोगो लोगो फिन खनसेबाव नै सेम फैबाय दहायनि लगइनजों एबा दानिजों अके बेखायनो आधार कार्ड नाम्बारखौ होदो एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना जाहाथे लेफ्ट साइड राइट साइड जि दहायनि सेमानो बेनो आरो दा जोङो लगइन खालामनोसै बेयाव आंनिनो आधार कार्ड नाम्बारखौ होनानै आं बेयाव OTP होनोसै जाहाथे रायजो राजाफ्रा बयबो क्लियार जायो जे आं खालामनांगौ ना नोंथांमोना खालामनांगौ दा जोङो लगइन विथ OTP-आव क्लिक खालामबाय लोगो लोगो आंनाव OTP फैगोन दा आंनिनो पार्सनेल आधार कार्डखौ आं बेयाव एन्टार खालामबाय स' बेयाव आं खालामनांगौ ना खालामनाङा आरो जोङो नायगोन दा जोङो कपि खालामबाय जों बे जाबाय OTP-खौहाय कपि खालामबाय स' बेनिफ्राय जों मा खालामनांगोन लगइनाव क्लिक खालामदो अके आङो लगइनाव क्लिक खालामबाय अके दा लगइनाव क्लिक खालामनाय लोगो लोगो आधार कार्डआ बेयाव आंनिया श' जाबाय अके स' नोंथांमोना मोनसे लग' मोनदों नैबावहाय राइट साइड खनायाव आंनि आधार कार्ड दङ बेयाव थुबा आं नुजागोन स' बेनिफ्राय मोनसे बाथ्रा दाना फैदो गोसोआव जोङो आपडेटखौ जोङो सोरबायदि खालामनांगौ गोनो गोथो जादों नालाय बेखायनो आं दायो नोंथांमोना शेयार खालामसै जेब्ला नोङो लगइन खालामगोन ना अब्लाथाय नैबावहाय मोनसे गोजा कालारजों रेड कालारजों नोंथांमोनाव गाइडलाइन्स फैगोन जे दा बेयाव ओरैबायदि फैगोन काइन्डलि आपडेट युवर आधार कार्ड एबा नोंथांनि आधार कार्डखौहाय आपडेट खालामनांगौ होननानै बेयाव डाइरेक्ट गोजा कालारजों लिरगोन डेट मिन्स नोङो खालामनांगौ आरो गैयाबाथाय डाइरेक्ट खालामनाङा दा बेयाव नायदोनि आंनिया खालामनाङा आं आधार कार्डखौहाय इसु खालामदोंमोन 2017 मायथाइयाव स' बेनिफ्राय दानिया गुबै कन्टेन्टआव फैनोसै सोरबायदिया बेयाव खालामनांगौ डाइरेक्ट लगइन खालामबानो नोंखौहाय खिथाखागोन जे नोंथाङा आधार कार्डखौहाय KYC होनांगौ डकुमेन्ट्स आपडेट खालामनांगौ होननानै अके बिनि अनगा बेयाव जेबो मिनिं गैया दा बेनो आरो बाथ्राया हमना ला सोरबा 10 इयार्स सिगां 9 इयार्स सिगां एबा
15 years एबा 2 बोसोर सिगां आधार कार्ड खालामदोंमोन जानांगौ अके आरो बै खालामनाय समाव जि डकुमेन्ट्स होदोंमोन ना बैफोर डकुमेन्ट्सआ कि जानि दायो एक्सेप्ट जाला जेरैहाय खायसे हमना ला बै समाव पेन कार्ड गैयामोन जानांगौ बा खायसे कास्ट सार्टिफिकेट गैयामोन जानांगौ दा बाथ्राया ओरै आसाम स्टेटआव एसे लेट जादोंमोन अके बिनि सिगां गुबुन स्टेटआव माने खालामदोंमोन जायखिजाया आईडी होनानै बिथांमोना दायो डकुमेन्ट्स एबा आपडेट खालामनांगौ अके एबा केवाईसी होनांगौ बेनो जाबाय गुबै कन्टेन्ट अके बेनो जाबाय गुबै कन्टेन्ट नोंथाङा मोनसेल' बाथ्राखौ गोसोआव ला जेब्ला नोङो लगइन खालामगोन ना अब्लाथाय नोंनाव जेबो गोजा कालार फैयाबा रेड कालारजोंहाय आपडेट खालामनो हाबाथाय नोंथाङा बेखौ खालामनाङा दा जेरै आंनिया 2017 मायथाइयाव खालामदोंमोन नालाय आङो ड्राइभिं लाइसेन्सखौनो होदोंमोन नोंथांमोना जायखिजाया जि समाव खालामदोंमोन बे जुदि गैयाबा नोंथांमोना आपडेट खालामनांगौनि जेबो माने गोनांथि गैया जेबो गोनो गोथो दाजा नोंथांमोना माने जेरावबो थांनाङा आरो खालामथारनो गोसोबा मबाइलावनो खालामनो हायो जेबो नङा दा बाथ्राया जाबाय सिम्पल खोथायाव 10 बोसोर सिगां जाय आधार कार्ड खालामदोंमोन एप्लाइ खालामदोंमोन बिथांमोननिया माने इनडाइरेक्टलि दायो केवाईसी लागासिनो दङ जे बिथाङा दंना गैमारला आरो दङबाथाय आपडेटखौ कम्पालसरि खालामथारनांगोन फ्रियावनो दा बिनिनो लास्ट डेटआ 14 जुन बिनि अनगा जेबो नोंथांमोना गोनो गोथो दाजासै अके स' बेनिफ्राय आपडेट खालामथारनोबा नोंथांमोना मोनसे अपसन मोनोना बेयाव क्लिक खालामदो बेनिफ्राय नेक्स्ट अपसन मोनो बे नेक्स्ट अपसनाव क्लिक खालामबा जोंहा आपडेटनि प्रसेसआव थांनो हायो दा बेखायनो आं बेयाव डेम' खिथागोन नोंथांमोननो नेक्स्टआव क्लिक खालामबाय आरो नेक्स्टआव क्लिक खालामबाथाय जोंहा माने माखासे डिटेल्सखौ होनांगौ नै दा बेबायदि गाइडलाइन्स दङ आरो बेखौ मोजां फरायबानो जाबाय बेनिफ्राय नेक्स्ट अपसन मोनोना बे गाहायनि नेक्स्ट अपसनाव क्लिक खालामबाथाय प्लिज भेरिफाइ युर डेम'ग्राफिक डिटेल्स होनना बुंदों आरो बेयाव आं क्लियार खालामबाय बिनिफ्राय गोजौआव भेरिफाइ आपल'ड बेनिफ्राय साबमिट दं मोनथाम स्टेज दं आरो बे खामानिखौ मावनांगौ स' बेनिफ्राय गाहायाव नोंनि डिटेल्सआ थाबाय आं बेखौ ब्लार खालामबाय माखासे प्राइभासिनि खोथा थायो इउटुबावहाय गासैबो देखायजोबनो मोना एन्ड बेनिफ्राय अपसन मोनसे मोनगोन नोंथांमोना टिक मार्क होनांगोन बेनिफ्राय नोंथांमोना डकुमेन्ट्सखौहाय आपल'ड खालामनांगौ दा बेनो आरो जास्ट केवाईसी बिनाय बादि सिस्टेमा अके बेयाव नोंनि एड्रेस थाबाय नैबे दा बेयाव मोनसे आइ भेरिफाइ मोनदों बेयाव नोंथांमोना क्लिक खालामनांगौ स' बेयाव होबासो नेक्स्ट अपसन ओंखारबाय नै बेयाव क्लिक खालामबावदो नेक्स्टआव स' नेक्स्टआव क्लिक खालामबाय दानिया जोंहा मा खालामनांगोन दानिया जों डकुमेन्ट्स आपडेट खालामनो थांनांसिगोन दा बेखौ खालामनोबा नोंथांमोननि साइजआ 2 MB सिम हागोन होनना बुंदों बिनि बारा हानाय नङा PDF जा JPG जा नोंथांमोना माने 2 MB सिम बेखौ हरनो हागोन आरो स' बेखायनो जों बेयाव नायदो बेनिफ्राय गाहायाव अपसन मोनबावो जेरैहाय नोंथांमोना नै प्लिज आपल'ड नोंथांमोननि माखासे आइडेन्टिटि POI जों दानिया फैबाय ID कार्डखौ जों मा होनांगौ बेखायनो सेलेक्ट खालामदो बे अपसनाव जों सेलेक्ट डकुमेन्ट टाइपआव सेलेक्ट खालामबाय बेयाव गोबां रोखोमनि दङ बेयाव जायखिजाया नोंथांमोना सेलेक्ट खालामबानो जाबाय दा ड्राइभिं लाइसेन्स दंबा बेबो जागोन बेनिफ्राय मेट्रिकनि एडमिट कार्ड दंबा बेबो जागोन कारेन्ट बिल दंबा बेबो जागोन आं सिम्पल खोथायाव खिथाबाय नोंथांमोना सेलेक्ट खालामदो भटार ID जि दङ बा पासपर्ट दङ बा बेंक पासबुक दङ बा जब कार्ड नोंथांमोननि जब कार्ड थायोना बेयाव नोंनि नाम थानाय ID थानाय बेखौ नोंथांमोनाबो होनो हायो आरो जेबो नङा स' बेखौ आं सेलेक्ट खालामनानै नोंथांमोननो खिथानो हायो मार्कशिट नोंथांमोना मेट्रिकनि बेखौबो होनो हागोन जायखिजाया नोंथांमोना मेरिज सार्टिफिकेट कर्ट मेरिज जानाय बेखौबो नोंथांमोना होनो हायो पेन कार्ड होनो हायो सबसे मोजांसिना पेन कार्डखौ सेलेक्ट खालामनानै अके थुदो स' अके थुबाय जोङो अके थुनाय लोगो लोगो दानिया डकुमेन्ट्स आपडेट एबा आपल'ड नोंथांमोना खालामनांगौ बे भिउ डिटेल्सआव क्लिक खालामबानो नों जेराव दोन्दों बेनिफ्राय नोङो कन्टिनिउ टु आपल'डा बेयाव क्लिक खालामबानो नोङो लाना फैनो हासिगोन अके बेयाव ओंखारबाय नै मिडिया ओंखारबाय बेनिफ्राय लाना फैदो एन्ड नेक्स्टआव फैबाय POA बेनो जाबाय एड्रेस प्रुफ बेनिफ्राय बेंक पासबुक डिटेल्स बेयाव गासैबो जि दङ अपसन बेखौनो जायखिजाया सेलेक्ट खालामबानो जाबाय बेंक पासबुक जागोन कारेन्ट बिल जागोन गेस कानेक्सन बिल जागोन जि दङ नोंथांमोना बेखौहाय होनानै बेखौबो आपल'ड खालामबानो नोंथांमोना नेक्स्ट प्रसेसआव थांनो हागोन दा जों इजि लानोबा जोङो ST सार्टिफिकेटआ कास्टआ जों बेखौ सेलेक्ट खालामदो अके थुदो बेनिफ्राय फिन खनसेबाव जोङो आपल'ड खालामनांगौ आरो अके बेनिफ्राय जोंहा नेक्स्ट अपसन मोनोमोन बेयावनो फाइनाल साबमिट खालामबानो नोंथांमोना आपडेट जासिगौमोन दा ओरैबायदि बाथ्रा जायफ्रा रेड कालार फैदोंमोन बेखौ होथारनांगोन आरो जायफ्रा फैयाखै नोंथांमोना नाङा आरो जुदि होनो गोसो दङबा होनो हागोन जेबो प्रब्लेम जाया जुदि नों आपडेट खालामनांगौ गैयाबाबो खालामबाबो जेबो प्रब्लेम जाया स' बेनोमोन नोंथांमोननि डिटेल्सआ मोनबाय जानांगौ आरो जायफ्रा बुजिबाय कमेन्ट्स खालामदो आरो जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंमोन साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय बड' इउटुब चेनेलाव